गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आङो दा बे समाव क'क्राझाराव जोंहा फंबाय इन्टारटेनमेन्ट लाथावमोननियाव बेनिफ्राय आं दिनै बिसानिफ्राय ओंखारलांसिगोन बेजों लोगोसे जों गासैबो जमा ओंखाम जागोन गासैबो फेमिलि आं दिनै फेमिलि ब्लग बानायनि मोनसे लाथावमोननि न'खरनि गासैजोंबो ओंखाम जानाय बिदिनो बायदिसिना बेनिफ्राय आंखौ जोंहा क'क्राझारनिनो बिनानावा आंखौ लोगो हमफैदो बिनानावनि चेनेलखौ एसे बुंनो हालाय आंनि इउटुबनि गेजेरजों गामियारि इउटुब चेनेल जेब्ला आं लाइभ फैयो अब्लानो बिनानावा आंखौ कमेन्ट खालामबाय थायो दिनै आंखौ फैनानै बेवहाय लोगो हमफैबाय बिनानावा गोजोननाय थाबाय बिनानाव आरो आंनि गासै लोगोफोराबो बिनानावनि गामियारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो थांसै दा माबा भिडिअखौबो बारा बानायनाय जाजोबा आरो रोंजोबा नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो बारा नायनोबो बायो खोमा ओमफ्राय भिउसआबो बारा फैया दे बानायबाय थारैनो बानायना जेबो नङा दे मोजाङै थां दे गोजोननाय थाबाय आंखौ लोगो हमफैदों दे थां ओमफ्राय मालाबा फैबा दे जागोन दे ओमफ्राय आङो नोंनावहाय फन कार्ड हरदोंमोन आंनि नाम्बारा चेन्ज जाजोब ओमफ्य बे माबा वाट्सएपआवहाय मेसेज हरदोंमोन बेबो जेबो गैखाला जेबो मोनखाला आंखौ बेवहाय दे होमबा दा थांदो दे बाय मालाबा फैबा जोंनाव थांबानो जाबाय आङो लिंहरसिनबावगोन दे जागोन दे थां दिनै फेमिलि ब्लग बानायनि एन्टारटेनमेन्ट लानाव गासैबो जानाय लोंनाय बेनिफ्राय बिदाय लानाय अके नायलांबाय था भिडिअखौ आबौ फैदो जानोसै फैदो है जमा जागोन जायो है आंखौ गारना जाग्रोबाय बुरजाथार संदो बेयावथ' गोबावथार जाबाय मा संसोदो ना दं एफा बुरजा संदों आं बेयाव जिरायनोसै फुंनिफ्राय संबाय माथो नोंसोरलाय जानोसै दिनै आगैया जादों ना संबाय बेदर संबाय बेदराथ' मेजेमबो जाथार 12था जाखाबाय दिनै ओंखाम जानाय भिडिअ बानायदो दा फेमिलि ब्लग दिनै ओंखाम जानाय खस्थ' खालामनानै संनो फुंनिफ्राय संगासिनो दं दाबो सानफ्रामबो मादो जाफैखादो दिनै जाफैखादो गासैबो हायना लागोन गावबा गाव गासैबो जिरायदो गासैबो जमानो आंबो थांसै गोजां बोथोरावसो फैनाय जागोन गोजां बोथोराव दे होमबा जासाबलायनानै दोनसै शुटिं जोबनायनि नामाव आरोना शुटिं जोबनायनि नामाव जमा बोथिसे जालायनानै रायलायनाय मेजेमफ्रा जानो हायाबा आंनो जासियाव दोनदो दा आंबो मिथिगौ मैया मारै बेसेबां जादोंमोन आंबो मिथिखायाखैनो अमाया नोंसोरसो मिथिगौलै बेसे जादों दे जादों होनबा दे जोंनि आइ बुरि हाबा फिसाला मा बुंबावनो दे आब'ला आबौ बहारगो आब'आ दानजाया ना अमा बेदर एसे हायनाहाय नङाबा मैथा हायनाय नों जागौमोन हाय जादो आइ फिसाजों जादो आगै नोंबो जादो दा होमबा दिसा लाबनो खनाव जाफैबानो जाबाय बबे खाथियाव लाखो बबे खाथियाव दाला गासैबो जाखादों फै सेंग्राफोर आं थांसै दे जागो फै उन्दुलायबाय आइसोर मा जिनिस लाबोलाबायखो आइये मानो जेबो मोनजाया मा मोनोआ आद्रा सोर बेनो ओंखाम संनायखौनो साथामबो गांसे मानसि बिलाय आद्रा दे आदै जौ जाथों इसोराव अनबाय थाथों जौ लाबो लोगो मोनबाय थाथों बिदिनो गेजेर आबौ फै थांसै जों बिदि थफ्ला बाननानै हैनो नामा थफ्ला बाननानै बे बाननो हायोना नांला दे दे जों सेंग्राफोरखौ मोजां मोना दे खिन्थु सेंग्राफोरजों मालाबाबो लोगोबो जाना जायाबो दे जायाबो सेंग्राफोरजों रायजानोबो ना आं रायजाबो बिसोरखौसो नायगोन आं बिसोरखौ गिनाङाबो
गियाबो आङो बिसोरखौ रायगोन थांदो खस्थ' खालामनो हागोन दे खस्थ' खालामबाय आदै लुङि डाइलग बारे नोंनिखौ जागोन खस्थ' खालामनो नाथाय नोंबालाय ओइ इन्ट्रेस्टमेन्ट ওই তোরা রাস্তা কইছে শালা কালি রাস্তা যায় হইও লাগে অবশ্যই Mama lunch siapa? Anak saya ini langsung. Durga puja naik sama biamjogo सानैखौ बेबारो दुर्गा पुजा जोंनिखौ नाय सियाव जों गिदिर बे हिनजाव फैजों तारालेलै हायो दुर्गा पुजा फैसा नाङा नायनानै फुजाल'सो दुर्गा पुजायाव फैसा नांगौ नायनानै फैगोन जों न'आव जानानै नायनो दुर्गा पुजायावथ' जाहैयाना न'आवसो जायो न'आव फैयाखै ना बेग थफ्ला थिखोग्राखौ नायदो हिनजाव फैबाय जाबाय मेथाइ नायनांगौबो एसे गोजान गोजान जायगाखौ नायनांगौ बिराद मोजां सोर मोजां जोंनि बायदि बर'बो गैया बर' गोजा स्राय स्राय खेराइ मोसानाय नुखाय नङा आबौ आंखौ दोनथांबाय मालाय आबौ होबाय या बिहा जाबाय बुगा थांसिनै गारि सायाव गथ'खौ लांदो बेखौ आदै गाहायाव गाहायाव गारि सायाव गथ'खौबो लांदो नांला जोंनो गथ'खौ नांला आयं लादेनाथ' माबाखा मा होनोमोनलाय माबानो मस्ल'बानो बेलेगसोखा आबौआ आबौनो होखाबाय मोसौआ दंखायो नोंसोरनो गैया गैया मागोनासो नोंसोरो बिसोरजों लोगोबो जानायाव गैया लोगो जानायाव गैया देगोनसो जाबायदोंमोन आयौ आङो सिखारनो हायाखै नोंनानै खारदे उनाव लोगो मोनगोन दे खारनाय ना मोजां फरायदे आबौ दे दे सानैबो मोजां फरायदे बाबानि मुलुगखौ लाबोना आं फट' खेबगौमोन बोरो मबाइलालाय थां थांलाय थां नांथारगौ जाबायना